समा फैबाय दिनै लास्ट सेसनाव अन्तिम सम जोंनाबो बे फैबाय इसोरा जों साफ्रोमबो बेखिनि समाव दैदेनबोबाय फिर आरोबाव जों इसोरनि गोथारखौ सावरायलायनो इसोरनि दैदेननायाव जों मोखां मोनलायबाय आरो जोङो बे मथे थांफिनबाय ओंखायनो साफ्रोमनिसिम धन्यबाद थाबाय आरो खालामसिन जानानैबो साफ्रोम ख्रिस्ट'आरि बा इसोरनि अनजालिनिसिम धन्यबाद थाबाय ओंखायनो आरोबाव जों गोथार बोसोनखौ जोङो गाहाय आलासिनिफ्राय मुखुखौ जों गोबां मोनखाबाय बिथाङा जथेस्थ' परिश्रम खालामनानै जोंनि गेजेराव फोसावबाय बे जोंनि थाखाय खुब दामि आरो जेखौ जोङो बिथांनि बे फोरोंनायखौ लानानै जों थांनांगौ ओंखायनो आरोबाव जोङो सावरायनो सुजुग मोनलायबायलाय सिगाङावनो ख्रिस्ट'नि साफ्रोमनिसिम गोजोन्थों दा आङो समखौ लानानै बारा बुंलायसै दायो मात्र सेकेन्ड पार्ट जे माबा दङ थिम कल'सिनि 2 अध्याय 8 पद नैबेखौ लानानैल' अर्थात बिसेस परिस्थितिखौ लानानै जे कल'सि मन्दिराव बा कल'सि नोगोरारिनि मानसिफोरनो जे पौलआ 62 ख्रिस्टाब्दआव बे लाइजामखौ लिरखांदोंमोन दा बिसेस परिस्थितियाव लिरदों हिसाबै बर्थमानावबो बे परिस्थितिनो जोंनाव दं जिहेतु सिगांनिफ्रायबो इस्राएलनि आमोलावबो दंखायोमोन दाबो ख्रिस्ट'नि आमोलावबो दंखायो दा ओंखायनो नैबे बिसेस परिस्थितिखौ लानानै पौलआ माने कल'सि मन्दिरखौ लिरनानै सांग्रांथि खालामहरदों निर्देश आरो परामर्श हरदों बेखौ लानानै आं बुंनो सानदों बर्थमाननि परिस्थिति आरो मानसिनि मनोभाब आरो अग्रगति आरो एक्टिभिटिस खालामनाय गोबाङानो एकथिनिया गान रोंबाय एकथिनिया गानखौ मिथिखागौ दा एकथिनिया गान हारसिङैनो राजा हारसिङैनो प्रजा हारसिङैनो सान्थ्रि मन्थ्रि हारसिङैनो रानि सख्रि हारसिङैनो फात्रा नैबेबादि दा नैबे एकथिनियादि जानो हमबाय संसारा मानसिनि एक्टिभिटिसा मानि खारनाव आरो माब्रै बेखौनो जों सुंद'यै नायनि दा ओंखायनो कल'सियानि बे 2 अध्याय 8 पदआव बुंखानाय बाथ्रा जेदिकिय बबेया एकथिनिया खालामखो एकथिनिया मानिनाव मण्डलिनाय आठ दर्शनবিদ্যা অনর্থক প্রতারণা দ্বারা কেউ যেন তোমাদিগকে বন্দী করিয়া লইয়া না যায় তাহা মনুষ্যদের পরম্পরাগত শিক্ষার অনুরূপ জগতের অকর্মলার অনুরূপ খ্রিস্টের অনুরূপ নয় আমরা বাদ বিবাদ রুজুজাই দর্শনবিদ্যা অনর্থক প্রতারণা आरो मानसिनि अर्थात मतबाद धर्मीय परम्परागत बे शिक्षाजों ख्रिस्ट'नि शिक्षाया अनुरूप नङा सम्पर्क गैया होमब्लाबो सम्पर्क गैया दा ओंखायनो पाउला बे बिसेस परिस्थितिखौ लानानै कल'सि मन्दिरफोरनो हरनो बाध्य जादों आरो हरदों जिहेतुके बे कल'सि मन्दिरफ्राबो बा कल'सियानि मानसिफ्राबो ख्रिस्ट'जों सासे बासायग्राथार बेखौ जे प्राधान्य होयो आरो बासायजायै हिसाबै बासायनायखौ होग्राखा बिनि सुनिश्चित दंखायो बिसोरनावबो दङमोन दा ओंखायनो प्राधान्य होखाग्रामोन बिसोरो सुनिश्चित खामोन बिसोरो परित्राननि थाखाय दा बिनि गेजेरावनो आरोबाव इसेबां सुनिश्चित प्राधान्यखौ मोनदोंब्लाबो आरोबाव बिसोरनि गेजेराव मा जाबावबाय बिपदजनक भ्रान्त शिक्षा उद्भव जाबाय दा ओंखायनो बे समाव खिन्थु बिपदजनक भ्रान्त शिक्षा गिख्रंथाव गोरोन्थि फोरोंनाया नुजादोंमोन जायनि खारनाव बेखौ पाउला बे नोगोरारिफोरनो हरनो बाध्य जादोंमोन आरो हरदोंमोनबो जिहेतुके जों नुदों दानि बर्थमानाव दर्शन बिद्याया अत्याधुनिक जाबाय आरो दिनै जोंनि बे परम्परागत रीति नीति आपग्रेड जाबाय आरो जों मिथिगौ फाव फान्दायनाय गियाननि सोलो बोलोआबो शक्तिमान जाबाय दहायनो जोंनि आलासि बिथाङा बुंखादों जे रोदा सुनांगौ रोदानो सुखाबाय होमब्लाबो बारहुंखा सारन्थाइ फैयोब्ला गोम गोमाबो एसे बुंहैयो
군티하고 감감 드서 감을라봐 뭐봐 그 속죄 주디 비고시 다스 탐비블라 비비신을 방자이 또 드럽 제니 크리스천 জীবন 부자말라이 되네 매 성사로 제신의 진 당명에서는 만신이 고티 못이 고티야 가지신 자든 내몇 비서로 럽바타네요 다니니 걔네 만시 액팅이야 가는 hom바이 키스토전 제프라 문체 사디스로기야 쓰면 되기야 난 걔네 미코한테 있으면 많이 반자네 바트라 나보 화이 정누드마 홀리베 반자네 바트라고 바 뉴저스톤네 바트라고 마포라노스 바트라고 자고티스토 아 서이타니스 자고티스토 아 서이타니스 지야 마블라법이 있으면 자 합나 하네는가 아 마블라법이 있어 정말 키스토전 쓰면 되기야 난 걔네 미퍼거리 토가이 슈란 거니프라이 정아 바르바나노 정의 크리스티안가 있어야 정의 히브리 시티즌십가 소리견정 나버리카 정의 세니 포다가 정 삽탄다는 거 다른 정 사마지 지우 강남이고 오늘 키시는 뭐가 먹이잖아 있어봐 봐야 될 것은 토스타라 피게 남라가 자때 정 지번 클럽이 나는 크리스티안과 밥태지다든가 미제대 군업을가 되라든 미니덕에 상랑다는 거 미니카네 토가이 자나니 정의 크리스티안자 하나님의 집을 내리미니스나오바 집을 먼저 다야만은 토가이 자나니 왜 반대야리 프레젠 자태 정의 군업을가 버클링자야 아래 설교 프로다시사베 정의 자태 미소의 당분이 미자고 특기 좀 반다다나 나 룩니 도서다이 아트로 비쇼궁당 사부당니 그다 아르소토 그다 아르소티니 그다 만이나 분들이 বর্তমানে পরিস্থিতিগুলো আনেন যেভাবে অগ্রগতি যাওয়ায় যেভাবে দাওহানো বা সেখানে খ্রিস্টান জীবনকে বিচ্ছিন্ন রাখায় খ্রিস্টীয় রণনীতিতে বহুত গুরুত্বের বিষয় চিন্তনীয় বিষয় আর দাওহানি বিষয় ওখানে বেশ আমরা থোগাই সুলাফরা যাদের যে বান্দা বান্দি ধানা রুটি খাওয়া বরং जोंनि বিশ্বাসের রদাসবাইब्ला जेसेखि खैफोराव फैया मानो इसोरनिफ्राय देरहाजासे ख्रिस्टनिफ्राय देरहाजासे बियो जोंखौ एफिसियेन्स सयदा दसफोराव सयदांजों गसंजानो थोनदोंब्ला जोंबो गसंजानो हायो इसोरनि सक्तिया जोंनाव थायो जोंनि सयतानखौ फेजेननो हाग्रा जोंनाव गोहो दंखायो जों जाहाथे थगाय सुलाफोरनि सयताननि गोहोखौ फेजेननो हायो जों गसंथानांगोन आरो जों मा खालामगोन नैबे सयताना थगाय सुला जायफ्रा जोंखौ बान्दा खालामनो नागिरदों जायफ्रा जोंखौ धाना रुवाथि खालामनो नागिरदों बिसोरखौसो जों धाना रुवाथि खालामगोन लुकनि 10 अध्याय 18-20 पद मानिना मंडली जों बिसोरखौ धाना रुवाथि खालामनि बिसोरखौ जों बान्दा रुवाथि खालामनि बिसोरखौ जों निर्देश होनि जिसुआ जेरखम निर्देश होदों आरो बेबायदि भुतग्रस्तफ्रा हामदों आरो बेबायदिनो भुतग्रस्तफ्रा दम होजानानै हुमखि होजानानै ओंखारलांनांदों तद्रुप जोंबो इसोरनियाव जोङो निहित्त थानानै इसोरनि सिन्थाखौ सबाय जों लानानै इसोरनि बे पवित्र आत्मानि शक्ति बा इसोर शक्ति बा ख्रिस्ट शक्तिखौ लानानै बिसोरखौ जोङो बान्दा खालामनि दा जेरखम जों कर्म दक्षताजों लोगोसे कर्म बेसुदा थायोब्ला थाखानि जों गलाम जाया थाखाया जोंनि गलाम जायो आरो जोंनि उद्देश्यआबो बेनो जानांगौ थाखाखौ उन खारहोनांगौ थाखानि उनाव खारनो नाङा थेवब्लाबो जोंबो ख्रिस्टियान व्यक्ति हिसाबै पवित्र आत्मानि शक्तिया जों साफ्रोमनावबो दं बयबो जों बिश्वासी पवित्र आत्मानि अनुदानसो बिभिन्न प्रकार बिनि गावनि गौरबथे गावनि बहुमुखी परिकल्पनाखौ साधन खालामनोसो ओंखायनो जोंबो बे शक्तिजों जे शक्तिया इसोरनि शक्तिखा सर्वशक्तिमान इसोरखा सर्वोपरि शक्तिखा सर्वमय शक्तिखा बे शक्तिजों जों बे शैतानफोरखौसो धाना रुवाथि खालामनि बिसिनि नङा दा बेनिखायनो मानिना मन्दिर जों मिथिगौ जों अरिजिनेल जों साफ्रोमबो दिनै इसोरनि अननायाव जोंनि खांनाय दैदेननायाव जोङो गोथांब्ला जों गोथांब्ला जों थाबायदों होमब्ला जोंना मा जेरै सान्दुङाव थाबायोब्ला सान्दुंनि मोखांजों थाबायोब्ला सान्दुंनि उनाव मा जायो जोंहा मा जायो सायखं बे सायखङा मा बुङो नों जेरावखि थाङा जेबो जाया जेबो मावा आंबो नोंखौ नागारा आंबो थांफागोन आंबो जाफागोन आंबो थाफागोन आंबो मावफागोन शयतानाबो बेबायदिनो मानिना मण्डली जिहेतु जों मिथिगौ ना आदिनिफ्रायनो गिबि मुगानिफ्रायनो शयताना स्वयं इसोरजों दं बेनिखायनो गिबि मुगानिफ्रायनो बे शयताना लोगोसे सायखंबादि फैफाना दंखायो खिन्थु जोंनि बे सायखङा जों अरिजिनेल जोंनि सायखङाबो दङ बेजों जों बे थैसिमावबो थागोन खिन्थु जों जेरै खालामगोन ओरैनो थांगोन बेथ' जोंनि बेरेखा मावनो हाया नामा मानोना मण्डली बे सायखङा
매 서이탄फोरखौबो बिदिसो खालामनांगौ थाफाथोंना नांफै खालामथोंना खिन्थु नोंनि बेरेखाखौ मावनो हानाय नङा मावहोनो नाङा ओंखायनो सायख'आ गिबि मुखानिफ्राय सयतानाबो दङब्ला सायखंबादि बेखौ जों सुजुग होनो नाङा कलेजफोरनियावबो बिनिखायनो परित्राननि थाखाय प्रधानबो दङमोन सुनिश्चित बिसोर दंखायोमोन होमब्लाबो बिफोरजों भ्रान्त शिक्षा उद्भब जानायलाय पाउला बे बाथ्राखौ माने बे कलेजियानिफोरनो दैथायदों जाहाथे बिसोरनि बिश्वासा कुनु प्रकार दोरोङा आरो सयताना जागतिकावबो कुनु प्रकार सुजुग मोना दा बेनिखायनो दाबो बेनि हिसाबै दहायनो बुंखाबाय जे दर्शन शास्त्र परम्परागत धर्मीय रीति-नीति जिया माब्लाबाबो मानबताबाद ना बा जागतिकबादआ ख्रिस्टानजों सम्पर्क गैया दा बे बाइबेलावनो इसोरा दिनै रोखा कलेजिया मन्दिरफोरनो हरदोंब्ला जोंनावबो दं बर'थ' दिनै शिक्षाया आपग्रेड जाबोबाय आपग्रेड जानोसो जादों होमब्ला दर्शन बिद्याजों दिनै मा जादों मानोना मन्दिर सिन्था खालाम फिलसफिसारिफ्रा मा जादों मा खालामनो थांदों संसारखौ ध्वंस खालामनो थांदों आत्मिक बिपर्जय खालामनो थांदों मानो होनना बुङोब्ला बे दर्शन बिद्याजों एरखम बायदि मानसिया साननायखौ गावखौनो गाव गोथौ साननानै आत्म प्रसेस्था खालामबाय बे दर्शन बिद्याजोंनो मानसिया दिनै आत्म प्रसेस्थानि सायाव सम्पूर्ण रूपे सोनारबाय इसोरनि सायाव सोनाराखिसै बेनिखायनो दिनै एसेसिम सम्पूर्ण गावनो डिफेन्स खालामनायलाय सोरबा गैया आरो रावबो नङा साननानै बर्तमाननि शिक्षा बेबस्थायाव होन बर्तमाननि प्रचलित मताबतनि सायाव होन जोंनि रंजानाय बाजानाय बायदि रोखोम बिदन्दनि बेबस्थानि सायावनो होन बेफोरबायदि बिषयफ्राव मा जाबाय बे आत्म प्रसेस्थानि सायावनो सोनारनाय बे सोनारनाया फैबाय बेफोरबायदि बिषयाव गोसारग्लां जाबाय जिहेतुके नैबे दर्शन बिद्याया ओरैबायदियाव लांबाय मानसिखौ मानसिया दि इसोरनि सृष्टि बेखौ फोथायला विश्व ब्रह्माण्डनि दि इसोरनि सृष्टि बेखौ फोथायला बे दुलाराय बुहुमनि गेजेराव विश्व ब्रह्माण्डआव जे जायफोरनि अस्तित्व दं रोखोमनि बेफोरनिबो अस्तित्व थायो बे विश्व ब्रह्माण्डआव जायफोरनिबो अस्तित्व दं बेफोरखौबो फोथायालासिनो मानसिनि सृष्टि आरो मा जाबाय विश्व ब्रह्माण्डनि सृष्टि आरो मा जाबाय बे अस्तित्व जानायफोरखौ अस्तित्व गोनांफोरखौ दानि बर्तमान दर्शन बिद्याजों मा दिन्थिबाय जनगणफोरनि गेजेराव भारतनि गेजेराव मानसिनि गेजेराव बेफोरो जेबो नङा इसोर गैया इसोरा सृष्टि खालामाखै शक्ति आरो जड़ बेसादजोंसो बेफोर महर मोनदों शक्ति आरो जड़ बेसादजोंसो महर मोनदों बेजोंसो दाजादों बेजोंसो महर मोनदों बेनिखायनो इसोरनि अस्तित्व गैया इसोरा मानसिखौ दायाखै बे मोनसे क्रम बिबर्तननि गेजेरजों एभलिउसन प्रसेसजोंसो मानसिनि महर जानाय ओंखायनो मानसिया सिगां मोख्रामोन मानसिया सिगां मोख्राखौनो लासै एरै जानानै बोरैबा लान्जायजोबदोंनो उनावहाय बोरैबा खोमानाबो बुदोंनो ओमफ्राय मानसिया बे गुरब्लाब्लाया एसे समान जादोंनो बास मानसिनि जोनोम जादोंनो मा एसे बिभ्रान्ति सृष्टि बिलाइ सोर खालामदों दा बर्तमानावलाय नैबे दर्शन बिद्याया होमबा बे क्रम बिबर्तनजोंसो मानसिया जोनोम मोनदों बे सोरनिफ्राय फैदों जोंनि निस्सय गोबाङानो हयथ' मिथिगौ गोबाङा हयथ' मिथिया बे बिगियान विश्व बिगियाननि चार्ल्स डार्विननि थाखाय बे फैदों जेखौ जों क्लास 8आवबो फरायनो मोनखादोंमोन विश्व बिगियाननि चार्ल्स डार्विन बे 21 बोसोर बिगियानिक बे हाबायावनो क्रम बिबर्तननि हाबायाव नांथाबाय बियो बिराद गिदिर डिक्सनारि सिगदिन मोनसे बिजाबखौ लिरबायमोन जाहाथे मानसिया बोरै सृष्टि जायो बेखौ गायसनलांनानै विश्वआव मुंदांखा खालामनो आरो बिनि ओंथि बा तत्वखौ होनानै मोनसे मानसिखौ फोथायहोनो होननानै खिन्थु मा जादों बेलाय बे चार्ल्स डार्विनआ 21 बोसोरनि बिगियानिकनि गवेषणाया माब्ला फैमा जाखो जेब्ला बे चार्ल्स डार्विनआ नर्थ आयारलेण्डआव थाङो बे नर्थ आयारलेण्डआव बोरैबा मा होनो सासे मिशनारि पास्टरखौ लोगो मोनो बे मिशनारि पास्टरखौ लोगो मोनोब्ला बिजों थरखा थरखि जायो बेबो फोरमायबाय नों मा मावो
आं बैग्यानिक हाबा मावो मानि थाखाय बेबायदि रिसार्च खालामदों नोङो मानसिखौ माबोरै सृष्टि खालामदों बेखौहाय बोरै सृष्टि खालामदों नैबे रोखोम बे रोखोम ओमफ्राय नोंना आंना बिदि नङा आंना मानसिखौ इसोरा सृष्टि खालामदों बोरैनि बहुद तर्का-तर्कि बितर्क जादों बे बिषयखौ लानानै क्रम बिबर्तननि प्रसेसखौ लानानै बहुद तर्का-तर्कि जादों लास्टआव बे पास्टरजों बियो ग्रुम जेनदों चार्ल्स डार्विनआ ग्रुम जेनोब्ला बियो पिटर बादि सतलां बे पास्टरनि आथिङाव गुग्रुबनानै बुंदोंब्ला सार आं मा खामानियावखा आंनि जिउआ आं दिनै बे बिगियाननि गबेषणायावनो सोनारै मानसिनि सृष्टिनि रहस्यखौ उद्घाटन खालामनाय 21 बोसोर अतिबाय जालांबाय बे 21 बोसोराव दिनै आंनो नुबाय दिनै नोंथाङा बे आंनो सन्म आध्यात्मिक गियानखौ होबाय नंगौथ' आंबो दिनै फाइनाल बेखौहाय डिसिसन लानो हाजोबाखिसै आं बेखौ पारालाइज खालामनो हायाखिसै खिन्थु नोंथांनि बुंनायानो थिग आं फोथायबाय आं जिसुखौ फोथायबाय नोंथाङा आंखौ बाप्तिस्मा होनांगौ बाप्तिस्मा होबाय नों फोथायबाय फोथायनायनि उनाव बाप्तिस्मा होबायब्ला आंब्ला बे चार्ल्स डार्विनआ बे मिशनारि पास्टरखौ बुंबाय सार नों आंजों थांफानांगौ मानो आं जे 21 बोसोर गाहाम बैग्यानिक माने प्रसेसजों रिसार्च खालामबाय बे हाबाखौ मावबाय आंनाव जे लाख थाखा क्रर थाखा दङ बे थाखाखौ नोंथाङा लायनांगौ बेनिफ्राय आं जेरैबायदि परित्रान मोन्दों बासा जानायखौ दिनै नोंथांनिफ्राय मोनबाय आंनि बे रांजोंनो सुस्मासा प्रसार खालामनानै जायफ्राबो दासिमबो मिथिगौ बिथांमोनाबो मोनथारनांगौ गतिके नोंथाङा सार आंनि अनुरद आंजों थांफानानै मिशनारि हाबाफारियाव बाहायनो थाखाय लायथारनांगौ होमब्ला बे पास्टरा बुंदों ना आं थाक्कानि गलाम नङा आं थाङा मानो होनना बुङोब्ला आंहा खामाय दं आं बावहाय दानो दोरोदगोन दानो उसुबिदा जागोन गतिके आं इसोरनि निर्देश इसोरनि रायजोनि थाखाय फैदों आंहा बिराद हेभि दायित्व दं आं बेखौ मावबाय थानांगौ बाव थांलाय फैलाय सानथाम साब्रै आं समाय नस्थ' खालामनो हानाय नङा होमब्ला चार्ल्स डार्विनआ बुंदों होमब्लालाय सार नोंथाङा बबेसिमाव थागोन आं दं सम गोबाव सम होमब्ला नोंथाङा बाव थायोब्ला आं बे जायगायाव फैनानै आंनि बे खामायनाय थाखाखौ नोंथांनो मिशनारिनि खामानि मावनो होफैथारगोन बे नोंनि गोसो नों बेखौ मावनो हासिगौ बास थांबाय बिदाय लानानै बेफोरबायदि चार्ल्स डार्विनआ दिनै बे बिश्व ब्रह्माण्ड मानसिनि अस्तित्व गैयै बा मानसिखौ जे सृष्टि खालामदों मानसिया जे क्रम बिबर्तननि गेजेरजों महर मोनदों नै बेखौ इस्टाब्लिश खालामनो स्थापित खालामनो सानदोंमोन खिन्थु जायाखिसै दाबो बेनिखौनो आरोबाव भित्ति खालामनानै जाखांफिनलायबाय दार्शनिक पण्डितफ्रा दर्शन शास्त्रबिदफ्रा जायनि खारनाव आरोबाव नैबे मानसि सृष्टिनि रहस्यखौ मोनसे चेप्टार खालामबावनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो नाजाबावलायबाय दा बिदिब्ला पाठ्यपुथियाव फरायसाफोरनो गियानखौ होदो होमब्ला पाठ्यपुथिफ्रा बिषय हिसाबै थाथोंसै होननानै बेसे गिदिर गिलु फालु मोनसे बिभ्रान्त शिक्षा जों मोननो थांबाय बेखौ सिन्था खालाम होमब्ला बे चार्ल्स डार्विनआ एसेसिम डेफिसिट जाबायब्ला इसोरखौ मोनबाय धन्यबादनि बाथ्रा दा इसोरखौ स्वीकार खालामाबालानो बेनिखायनो नैबे दर्शन बिद्याया नैबे परम्परागत शिक्षाया नैबे धर्मनि रिति निथिया जाखौ थिगजोबलाय इसोरखौथ' स्वीकार खालामखाया ओरैबायदि सानबावबाय बेफोरो माने मण्डलि मानसिया गावखौनो सरम पर्यायाव लांबाय दे गुबै खांनो हाग्रा आरो रावबो गैया एकमात्र जोंनोबा मानसियानो गतिके सरम आरो प्रधान न'आव अधिकार लाबाय जे आंनोसै मानसियानो सर्वेसर्वा सर्वेसर्वा जाबायब्ला आं जेखौनो मावनो गोसो बेखौनो आं मावनो हाबाय दा बेनिखायनो बेफोरबायदि बिश्वासजों बेफोरबायदि साननायजों होमब्ला एक थिङियाव थांबाय एक थिङिया गान मेंसोगोन बे गोख्रैनो जुलदुब गोग्लैगोन बियो दा बे जाबाय मानो जाखो दा दिनै बेफोरबायदि शिक्षाजों एसेसिम बिभ्रान्त शिक्षाजों प्रस्थ जानो उत्पीड़न जानो बा हेंथा फैनो जिहेतुके बेफोरबायदि शिक्षाजोंनो बेफोरबायदि व्यक्तिया गावनि सन्तुष्टि साधनखौसो बियो जिबननि सर्वस्व जायगा होबाय गावनि जे सन्तुष्टि साधन बे गावनि गोसोखौ सन्तुष्ट खालामनोसो बेखौसो जिबननि सर्वस्व होननानै जायगा होबाय
जायगा होबाय दा ओंखायनो दिनै जोङो मिथिबाय जे आलासि बिथांनिफ्रायबो जोङो बेखौनो जोङो सिन्था खालामो आरो बेनिखायनो जों बायदि रोखोम शिक्षाव दिनै जोङो गुबुंले जादों बे दरखार गैया पबित्रफ्रा जोंनाव साफ्रोमनावबो दं सोरखौबा बिसासि बुंनो दरखार गैया नोंबो बिसासि आंबो बिसासि गोबां भ्रान्त शिक्षा फैबाय मनलियाव गुलाय गुजाय जाबाय दा बेफोरबायदि शिक्षाखौ दिनै लानायखायनो आरो सम फैनायखायनो मनलिफ्राबो दिनै जागतिस्थ आरो शैताननि प्रलोभनाव गोग्लैनानै थेर बेथेर जाजोब्बाय जिया जानो उचित नङामोन जिया जानो उचित नङामोन दा बर'फोरा दिनै मानो अभिशाप्त जाखो धेत्तर बर' जाथिया मानो बेफोरबायदि गोदोसोखो धेत्तर बर' जाथिया बे इसेबां उन्नत समनि गेजेरावबो मानो इसोरनि शक्तिखौ दिन्थिनो हायाखै जाखो जातीय अधिकारखौ दिन्थिनो हायाखै जाखो जातीय बैशिष्ट्यखौ गोसोआव खालामनो हायाखै जाखो हिस्टरिलि साननो नायोब्ला अभिशाप जाबाय मानो होनना बुङोब्ला बर'फ्रा जाथोबो ख्रिस्टियान मण्डली दं ख्रिस्टियान हाबदों सम्पुर्ण नङा इसोरनि प्रिथिर पात्र जाजोबनो हायाखै इसोरा बेनिखायनो बे जाथिनि सायाव गावनि हाबाखौ मावनो सुजुगखौ मोनाखिसै जिहेतुके जाथोबो मण्डली दं लेथेर फेथेरसो जायो खिन्थु शक्तिशालि जाया सानह हिस्ट्रिकेल गोबां दं धेत्तर बर' जाथिया बेनिखायनो थेर बेथेर जानांबा खौसे गैया गोबां दं बेखौ हिस्ट्रिकेलि रिपिट खालामोब्ला आं बेखौ बुंला जिहेतुके समा गैलानै आं फोजोबनायसैबो ओंखायनो बेफोरो जेबो लाब गैया बे डिस्ट्राक्टिभ पलिसि कनस्ट्राक्टिभ पलिसिजोंसो जों थांनांगौ बे कनस्ट्राक्टिभ पलिसि जाहाथे जायो जों मोगा मोगि जानांगौ जाहाथे जों साफ्रोमखौबो लोरबां खालामनो हाया जेरै सरम बिफरजोआव आदारनि बिफरजो फैबाय हिसाबै जोङो सम्पुर्ण सिन्था खालामनानै बेफोर समा बिराद गाज्रि जायनि खारनाव आर्नल्ड टयनबिया बुंदों सिभिलाइजेसन डाइ फ्रम सुइसाइड नट बाय मार्डार मिथिबाय आर्नल्ड टयनबिया बुंदों सिभिलाइजेसन डाइ फ्रम सुइसाइड नट बाय मार्डार सभ्यताया आत्मघातीजोंसो मृत्यु जायो नाथाय दानथारनायजों नङा दा बेनिखायनो दिनै जोंनि आमेरिकायाबो सिगां 85%मोन दा बर्तमानाव निउज मोननाय बादिब्ला गासै नास्ति खथायाव थांजोब्बाय आपातत बर्तमान 2020 सिमाव 64%ल' ख्रिस्टियानफ्रा दं आरो दिनै दुलाराय बुहुमनि गेजेराव दिनै 32%ल' ख्रिस्टियानिटियाव दं जुदिও वर्ल्ड अफ ख्रिस्टियान मेजरिटी दंब्लाबो दिनै डिमिनिशिं मेथडआव जागासिनो दं नैबेफोरनि थाखाय मानिनांगोन दिनै बेफोरनि थाखाय दा आमेरिकायाबो 64%आव नमिनेट जाबाय डिमिनिशिं जाबाय 2030 सिमाव 50%नि ल' थांबावगोन होननानै निउसाव फोरमायबाय रासियायाबो दिनै गिलुफालु दिनै दावहा जाबाय अथच ख्रिस्टियान मोननैबो ख्रिस्टियान मेजरिटी आरसि मेजरिटी दिनै बेफोरखौ स्टाडि खालामालासै सम्पूर्ण रूपे गावखौ जागतिकनि गोग्गानायखौ लानानै दिन्थिनायाव दिनै बिध्वस्त बिपर्जय जानो थांबाय दा आरोबाव मा जाबावबाय रासियायावबो ख्रिस्टियान मेजरिटी व्यक्तिफ्रानो बै हिटलारनि आमोलावनि बादि स्टेलिननि आमोलाव बादि आरोबाव मिखाइल गरबाचभनि सिगांनि आमोल बादिनो मण्डलीफ्रा जेरखम राजकारें पार्टिनि अफिस जादोंमोन इसोरखौ नटसार खालामनानै इसोरनिफ्राय दोरोदनानै थिग बेबायदिनो रासियायावबो आरोबाव जाफिनबाय दोलो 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 हानजा हानजा मोदायखौ खुलुमग्रासो जाबाय ख्रिस्टियाननिफ्राय दोरोदनानै दा ओंखायनो साबधान जाहाथे बेफोरो जोंखौ बान्दा खालामनो हाया नाथाय जों बान्दा खालामनो हायो आरो जोंनि बिरादा सुनाया खुनुफोरखौ गुबुआ बरं जों गसंथायो आरो जोंनि सायाव जोंनि निश्चयता दं जों बे ख्रिस्ट'खौ उद्धारगारि हिसाबै निश्चित लाखादों बे निश्चयता जानो फैयो आरो जों साफ्रोमबो इसोरनि प्रतिश्रुति बायदिनो व्यक्तिगत जिउनाव बे अनन्त जिबन अनन्त सान्थिखौ उपभोग खालामनो हायो दा बेखौनो आं बुंबाय जिहेतुके समा गैला सरलि आं बेखौनो बुंनानै फोजोबबाय देनां माबाफोर इसोरा सम होयोब्ला सावरायलायबावनोसै ओंखायनो बेखिनिखौ आं प्रभु दृष्टि दोनबाय इसोरा फावनानै बोरखौ होथोंसै जिसुनि मुङै आमेन मैंने पूछा प्रभु से तू क्यों करता मुझसे इतना